खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय आरो बरायनाय फिन बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाबाय अमा बेदरनि आसार। होमबा नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि स्किप खालामालासे नायलांदो। लोगोफोर अमा बेदर आसाराव मा मा मस्ला नांगौ आं दा खोन्थिलांनोसै नोंथांमोनखौ। बेयो जाबाय बेसर, बेयो सब, बेयो जिरा, ओमफ्राय बेयो गुलमरिच, ओमफ्राय बेयो जाब्रां, ओमफ्राय बेयो दुन्दिया बेगर, ओमफ्राय बेयो फानलु गोरान, ओमफ्राय बेयो हाइजें, बेयो सामब्राम गुफुर। लोगोफोर आङो पेकेटनि मस्लाफोरखौ होआखै, मानोना पेकेटनि मस्लाफोरा गोबाव सम माने बानायना दोनखानाय थायो नालाय बारा टेस्ट जाया। ओमफ्राय आं बे फानलु गोरानखौबो आङो माने मोजां कालार जायो, बेदरा साफा मोजां जायो। फानलु गोथांखौ होबा बोरैबा फुरलाला जायो नालाय, ओमफ्राय आं न'आवनो फानलु गोरानखौ देना होनोसै। ओमफ्राय पियास होआखै आं लोगोफोर, सामब्राम गुफुरल' होदो। पियास होबा बेदरा गोबाव सम थाया माने सेवो आरो बोरैबा मोनामो, सेवलोब जायो। इनाखै आङो पियासखौ होआखै, सामब्राम गुफुरखौ होजायो, एख' नङा सामब्राम गुफुर होजायो। होमबा लोगोफोर नायलांदों नोंथांमोना। लोगोफोर थावा दुंबाय, आं दानिया बेदरखौ होनोसै। नैया लोगोफोर बेदरा दानिया। लोगोफोर आं बेदरखौ रुनानै लादोंमोन, रुनानै ओमफ्राय 2-3 घन्टासो सान्दुङाव फोरानदबना लादोंमोन। ओमफ्राय नोंथांमोना रुवालासेनोबो एवनानै डाइरेक्ट मोजाङै फ्राम एवनानैबो बानायनो हायो, जाय जेरै नोंथांमोननि इच्छा। संख्रिखौ होना लाखानोसै। मस्ला मस्लिखौ आं दा होथ'वा लोगोफोर, मोजाङै संख्रि होनानै एवदबना लानि। जेब्ला बेदरा बाहाय आधा मोनगोन होमबासो आं मस्लाखौ होगोन। मानोना मस्लाखौ दानो होबा मस्लाया खामजोबगोन, मानोना बेखौ आसारसो बानायगोन नालाय। मस्लाखौ होआलासेनो दायो आं संख्रिल' होनानै बेखौ 3-4 मिनिटसो खोबना होनोसै, अरखौ खमायनानै। नैया नोंथांमोनखौ दहाय खोन्थिनाय मिक्सार मस्लाया आं पिसिना लाखाबाय, दा बेखौ होनोसै बेदराव। बेयो सामब्राम गुफुर आरो हाइजेंनि पेस्ट, बेखौ होनोसै। कालारनि थाखाय काश्मीरी मिर्चि होनोसै आङो, नङाबा बोरैबा नुयोना बेदरखौ। आलु दै बाङाय होनोसै, बारा होआ नांगौ। सामब्राम गुफुरखौ ओरैनो खखाब्रै खखाबासो गारना होबाय आं, मोजां नुयो आसाराव बिदि होबा। खोबना होनोसै दानिया, खोबना होनोसै। ओमफ्राय दैखौ फुरा रानबा होख्लायनोसै, मस्लाखौ मिक्सार मस्लाखौ मोननोसै खमाव होनोसै बेखौ मिक्सारखौ। दा खोबना दोननि दैया रानखो, दैया रानबा माने मिक्सारखौ होनानै बोख्लायसिगोन आं। नैया ये बेसर पिसिनाय आं दानिया बेखौ 2 चामच बेदराव होनोसै। होबाय आङो।
टमेट'नि नैया लोगोफोर आं दा मस्लाखौ होनोसै बेदराव आखाइजों दाङाखै आं आलुखौ होनानै होनोसै मिक्स खालामनानै ओमफ्राय 5 मिनिटसो खोबहाबना होनोसै ओमफ्राय जाबाय बोख्लायनोसै नैया लोगोफोर बेदरा जाबाय बेदरा थाब बेरबाय थिखांनोसै जाबाय आं इयाव फानलु गथाबो होदो लोगोफोर नैया जायफोरा बानलु आलु गोसा जाना मोजां मोनो बेनि थाखाय माने नैया मोनसे होबाय आं बेखौ खाना होआखै गथा होदो डाइरेक्ट अरना जाना मोजां मोनो आं जासिगोन दा नोंथांमोना आंनि अमा आसार रेसिपिखौ माबोरै नुखो प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे बेबायसानो आङो भिडिअ गोदान आपलोड होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जाहाथे सहैयो होमबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय